ज्योतिस्वरूप जोंखौ होग्रा नालाय आइमोन आफामोन जोङो साफ्रोमबो जोंनि खार्यखौ मावग्रा अर्थात जोंहा जौगोनि द्वितीय गुबुन जेबो खामानि गैया जोंनि सिबिनाय खान्थिया खालिबोल जौग जोङो नित्य जौग होयो नैमित्तिक जौग होयो अखण्ड जौग होयो दा मोनसे प्रग्राम हिसाबै बेयाव हयथ' अखण्ड जौगआ मैया दाखालिनिफ्राय सोलिगासिनो दङ बे मोनसे टाइम टेबोल लानानै होनाय अखण्ड जौग बिनिफ्राय जों न'खराव बायदि मैया मुं लानानै जे होयो नैमित्तिक जौग बिनिफ्राय जों बांसिनै नित्य जौगखौथ' जों मावनां हाबाखा जोङो जौग होग्रा ब्रह्म धोरोमानो जा स्वरूप स्थितियानो जा जों साफ्रोमबो जोंनि गुबै खार्यआ जाहैबाय बिश्व कल्याणार्थे जौग जौगनि अनगायै जोंहा गुबुन बिथिंजों मुलुगखौ सोदांनो हानाय जेबो राहा गैया आइमोन आफामोन जोङो बेखौ गोसोआव लाग्रोनांगोन एक नम्बर जौगआ सुमिष्ट ससादु द्रव्य भवन होआलासे बे मिथिंगाखौ जों माजों सोदांनो जेराव बिगियानानो सोमजिया बिगियान सोमजिखांनांगौब्ला जों जौगआव दैहाबनाय मिलौहाबनाय मोदोमफुनाय मुवा बेसादखौ अरमा फुगा आहुति होथारनांगोन बे खामखांनायनि उनावसो बे साइन्टिफिकेलि खामानिखौ मावनो हायो गाइखेरनि गेसा आलादा घिनि गेसा आलादा बेबादि मोनफ्रोमबो आलादा आलादा मुं महर जायो ओंखायनो जोङो साफ्रोमबो जौगखौ होनो नाजानांगौ आफामोना गोबां शास्त्रनि मोजां मोजां बाथ्राफोरखौ बुंलांबाय आरो जों जौग होग्रा सुबुङा एक नम्बराव सोरखौ सिनायनांगौ एक नम्बराव जों अरखौ सिनायनांगोन आइमोन आफामोन अरखौ जै सिनायनो हाबाय अब्लासो जों सासे भक्त जानो हायो जेब्लासिम जों अरखौ सिनाया अरनि गुनखौ मिथिया अरनि मावनाय हाबाफारिखौ मिथिया अब्लासिम जों भक्त जानो हाया बिनिखायनो जोङो अरखौनो गिबि सिनायग्रोनांगौ जायो आरो बे अरखौ सिनायनो हाब्लानो शास्त्रआथ' बुंखाबावदोंसो ज' जानायाव ब्रह्म का भेद सै ईश्वर सै देवसो बुंदों अरखौ सिनायब्लानो ईश्वरबो जायो जोङो देवबो जायो जों बेखौ मानो होनदों आइमोन आफामोन इसोरा माब्लाबाबो जोनोम जाया बिनि थाखाय बिनि तात्पर्यआ बे बाथ्राखौ बुंदों थाखोथाम मुलुग दं होना होमबा जोङो त्रिगुणात्मा जगत स्वर्गलोक अन्तरिलोक भुलोक स्वर्गलोकाव ज्ञान ज्योति महरै सानजोंमा बेनो परमात्मानि मेगन बेनो लाइट स्पट बेनो खुदानि नुर नै जों दा गासै शास्त्रनि बोसोनफोरखौ जोङो जौग होग्रा सुबुंफ्रा फालियोना फालिया बेखौ दा मोनथिगोन आइमोना आफामोना बुहुमाव जेसेबां शास्त्र रनसाय जादों बे गासै रनसाय जानाय शास्त्रनि बोसोनखौ जों जौग होग्रा सुबुंफ्रा फालियो मानोना सोरांजों जों लोगो जायो अरखौ जों खुलुमो सान अखाफोरखौ जों खुलुमो बिनिखायनो बाइबेलनि बोसोनखौबो जों फालिदों जेराव बाइबेला बुंदों पहरानि ईश्वर लाइट स्पट सोरांखौ फोथाय होनना बुंदों सोरांखौ जों फोथायो आं बायमोन आफामोन सोरांखौ
खिन्थानो सानबाय आं गोलावखौ लाला अग्नि ब्रह्मेर गुन जों अरखौ खुलुमो नालाय मोनथाम अरखौ जों मोजां फरायनांगौ सारनेत्र क्रियायाव अग्निर बिषय परम कल्याण गीतायाव अग्नि ब्रह्मेर गुन अमृत सागराव मंगलकारि अग्नि माने गाहामगिरि अर मानि थाखाय गाहामगिरि अर होनदों बेनि एक्सप्लेनेसनखौ जों नायनांगौ दा बाव अग्नि ब्रह्मेर गुन मा गुन दं अरालाय मा मावो बेलाय बेखौ जों एसे नायदिनि आं मोनाफाम बेयो परम कल्याण गीतानि 152 खृष्टाबाव दङ अग्नि ब्रह्मेर गुन और ब्रह्मनि गुन बाव मा होनदों अग्नि संयुक्त केरासिन तेल पाथुरिया कोयला प्रभृति धूमे मेघ हইয়া জল বর্ষণ হইলে তদ দ্বারা উৎপন্ন অন্নাদি শরীর পীড়া ও বুদ্ধির জড়তার হেতু মান होना नायदो अरखौ माबायदि बाहायनांगौ आरो माबायदि बाहायबा गाज्रि जायो केरासिन थाव अन्थाइ खयला आरिनि खामनायनि उखुन्दैजों जोमै सोमजिनानै अखा हायोब्ला तद द्वारा उत्पन्न बेजों सोमजिनाय अन्न माने आदार बेजों सोमजिनाय आदारफोरा मा होनदों देहानि थाखाय खहा गोनां आरो बुद्धि जरतार हेतु माने जोंनि बुद्धियाबो गोथै जायो जर जायो ओरैबायदि होनदों जोंनि प्रेजेन्स अफ माइन्डआ स्पिरिट जानाय नङा दुर्बलता जागोन मोनसे खोथाखौनो साननो 10 मिनिटबो नांनो हागौ 20 मिनिटबो नांनो हागौ बेबादि दुर्बलता दुब्ला जायो स्ट्रं जाया बे बाथ्रा बेबादि बुंदों अग्निते उत्तम सुगंध सुमिष्ट दीप हवन करिले पूर्वोक्त प्रणालीते बुद्धि सात्विकी ও शरीर निर्व्याधि হয় খাবাय थानानै दाना मा मावनांगौ अराव मानसिखौ शिबनारायण परमहंसआ अराव उत्तम माने मोजां सुगंध माने मोदोमफ्रुनाय सुमिष्ट माने दैहाबनाय दिव्य माने मुवा बेसाद हवन करिले आहुति होयोब्ला मा होनदों जेरैबो बिथिङै बुद्धिया गोग्गो जायो बुद्धिया गोग्गो जानानै मा होनदों एबा शरीर निर्व्याधि হয় देहाया आजार गैयै जायो होनना बुंदों गोदै गोथाव मुवा बेसादजों अरमा खुगा आहुति होयोब्ला जोंनि जिबिफोरा नो डाउट मानसिल' नङा आथुमब्रै जिउ जिबियानो उरन बरन गजन ब्रह्मन बे आथुमब्रै जिउ जिबियानो देहाया गोग्गो जायो बेमार आजार गैयै जायो होनदों आइमोन आफामोन जेमन बिस थेमनै सैस्य ओंखारबाय नै जोंनि मावनायनि बिथिङाव लानानै जोंखौ जावसोमखाबाय नै शास्त्रआ जावसोमबाय जोंखौ जेरै जोलै एरै आबाद मोनखाबाय दा जों माबायदि जोलै जानांगौ बिमा बिफाया एसे थाल लादो आइमोन आफामोन जों बिमा बिफाया थाल लादो जों माबायदि जोलै जानांगौ जोंनि जोलैनि उनावसो आबाद फैगोन नालाय बेखौ जोंखौ जावबाय शास्त्रआ गमेर बिसे गम काटागासेर बिसे काटागास होनखाबाय नै गमखौ फैयोब्लाथ' जों गम मोनखागोन गम फोनानै माइब्रा जोसा गुबुन मोजां फिथाइ हास्थायबा मोनगोन नामा जोंनि कार्जनि गेजेरजोंसो जोंनि फिथाइफोरखौ जों मोननो हायो बेखौ जोंखौ बुजायबाय ओमफ्राय मा होनबावदों सुगोनां बिफां गायोब्ला सुगोनां बिफां रज'गोन आरो सुगोनां बिफांखौनो मोनगोन होनना बुंदों दा बियो जोंथ' मानसि नालाय मानसिखौसो बुंदों बिफां गायनायाबो मानसियानो गायो आबाद मावनायाबो मानसियानो गायो गुबुन जुनारफ्राथ' रोङा गथ' गथाय जोनोम होयो जों मानसियानो होयो ओंखायनो जोंखौ बुंदों जे हेंथा गोनां मानसि नामा जोङो मालायनि मोजांखौ जों नायनो हायै नामा जोंनि गोसोफ्रा गाज्रि नामा गाज्रि गोसो मैला गोसो मालायनि मोजांखौ नायनो हायै बेबादिजों जों गथ' जोनोम होदों नामा बेबादि जुदि जोंनि साननायजों बेबादि परिकल्पनाजों जुदि जोङो उदैयाव गोरबोआव गथ' लानानै जुदि जों बिदि परिकल्पना खालामोब्ला गाज्रि साननाय गाज्रि मावनायजों जुदि जों जोनोम होयोब्ला जों मोजां गथ' मोननाय नङा होनना बे सुगोनाङानो जाहैखागोन होनना बे गथ'आबो सुगोनां जागोन बिदि बुंदों आइमोन आफामोन ओंखायनो गोरबोआव थायोब्ला गाज्रि मुवा बेसादनिफ्राय जोङो उदां जानांगौ मुक्त जानांगौ फेग्रा मुवा बेसादनिफ्राय जानगाराव थानानै मोजां साननायजों मोजां खामानि मावनायजों इसोर गोसोखांनायजों जों गथ' खांनो नाजानांगौ अब्लासो जोङो सु गैयै फिथाइखौ मोनगोन अमृतखौ मोनगोन होननानै बुंदों आरोना बे बाथ्राखौ बुंदों करे बुढ़ाई सुख साहे कैसे पावे को
मिथिबायना आइमोन आफामोन ओंखायनो बिदि होनदों गाज्रि हाबा मावनानै सुखु गोजोन हास्थायदों बहा मोननो थाइजौ बिफां गायनानै बा मा होनो बाबुलि बिफां गायनानै थाइजौ हास्थायबालाय बेखौ बहा मोननो होनना बुंदों आरोना ओंखायनो जों मोजां मावनांगौ मोजां साननांगौ होननानै बुंदों आरो जे आबादखौ मावोब्ला जों इयुन बिदिन्थायाव अराय गोजोनखौ मोननो हायो अर्थात मोजां गथ' जोनोम होनानै जों इयुन बिदिन्थायाव गोजोननि सायाखौ जों मोननो हायो नै बिनि थाखायसो नङाबा जों टेम्परारि रायजो जानानै दुखु सुखुजोंनो जों सैनांनानै जिउ मोनसेयाव गोजोन गैयै जालांनो हागौ ओंखायनो जोंनो गोजोन नांगौ धोन सम्पतिनिफ्राय देरसिन गोजोन आरो जोंनि सत कर्म सैथो कर्मआ जोंनि गोजोनसिन जायखौ मावोब्ला जोङो गियान सोमजिखांनानै जों मुलुगनि मोजां सिन्था धारणा खालामनो हायो बे खार्यखौ जों मावनांगौ आइमोन आफामोन बे बाथ्राखौ बुंबाय सुमिष्ट सुगन्ध पदार्थ দিয়া জগহানি করিবার কথা নষ্ট হইয়া এখন উপকৃষ্ট পদার্থ মাত্র অগ্নিতে পড়িতেছে তাইলে দাদা आइमोन आफामोन मा होनदों बे दिनैनि रनसायनाय बिजाब नङा शिबनारायण परमहंसआ गोबां समावनो रनसायनाय दिनै फलिगासिनो दङ बै समाव रनसाय जानाय शास्त्रनि बाथ्रा दिनै फलिदों मा होनदों गोदै दैहाबनाय मोदोमफुनाय मुवा बेसादजों जौगाहुति होनायनि खान्थिया गैया जानानै दा खालिबोल' देहानि गोनांथि गैयै मुवा बेसादफ्रा अराव गोग्लैगासिनो होनना बुंदों अमा सावनाय अमा हांनाय बहत मोनसे मेला फाथिदों धर्मनि शास्त्र सावरायनाय गैला फेस्टिभेल सिस्टेम खुंबाय धोरोमनि मुङाव दुर्गा फुजा खुंबाय लोखि मेला खुंबाय कालि मेला खुंबाय ओरै ना हांगासिनो दं दाउ हांगासिनो दं हांसो हांबाय दुनियानि बेदर ना बेदर अरजों खामानि मावगासिनो दङ उपकृष्ट देहानि गोनांथि गैयै मुवा बेसादखौ मावगासिनो दङ गारि मथर बांबाय पलुसन सृष्टि खालामगासिनो दङ अराव प्लास्टिक गाज्रि गाज्रि मुवा बेसादासो गोग्लैगासिनो दङ नैबे बाथ्राखौ बुंदों आरोना दा जग होग्रायाथ' खमसो होयो जगखौलाय बिश्वआव बे कयेकजन बे स्वरूप स्थिति ब्रह्म धोरोम जाय धोरोम फालिदों बिसोरल'सो होगासिनो दङ गुबुनाथ' होआखैना अब्ला गाज्रिया बांसिन जागासिनो दङ बे खोथाखौ बुंदों इहाके बोले देवतार भागना देवा नायदो दाना मा होनदों जों जोंनि उदैनि थाखायल' उदैखौ सुफुंनो थाखायल' मोजां मोजां जाग्रा मुवा बेसाद बानायो अराव नाथाय जोङो मोजां मोजां दिग्गजों भबन खालामा जौगाथि होआ बेबायदि होआब्ला मा होनदों शास्त्रआव जोंखौ रायखाबाय नै बेखौनो बुङो भगवान इसोरनो जायखौ जों इसोर होननानै सिबियो इसोरनो बाहागो होयै होनना बुंदों जों गावखौल' नायो इसोरनो बाहागो होआ बेबादि बुंनाय जादों ताहार कल शरीर मनेर पीड़ा नायदो दाना बाथ्रा सैथो नंगौना नङा बिजिरना नायदो मा होनदों ताहार कल बिनि फिथाइया शरीर मनेर हिसा माने पीड़ा मा होनदों गोसो आरो सोलेराव सैनांनाय बिनि फिथाइया बिराद ना बेदर हांख्रुबनानै जादों ओरै नङा ओरै खालामनानै जादों साफा साफा पेसेन्ट ब्लाड प्रेसार पेसेन्ट सुगार पेसेन्ट इउरिक एसिड पेसेन्ट नङा नङा आइमोन आफामोन जानो अरायबो बायदि जादों ओरै खालामबा गोथाव जायो ओरै खालामबा गोथाव जायो गोदो गासिबो वान अफ दा पेसेन्ट सान्थि दं सोरबा अखा थांनो गोजोन उन्दुनो हायाखै सोरबा जानोनो सान्थि जायाखै गासिबो पेसेन्ट महरैसो दङ ओंखायनो बे बाथ्राखौ बुंदों आरो मा बिनि फिथाइया गोसो आरो सोलेराव सैनांनाय होनखाबाय मालाय नै शिबनारायण परमहंसआ ओंखायनो जों सारननि जेरैबो जोङो सिन्था खालामनानै नायनांगौ आइमोन आफामोन देवतार भाग हरण करा नितान्त निमक हारामि महापाप नायदो दा गाज्रि बोरायखौ अबयसे हिन्दीयाव बेनो देरसिन नामा बर'निबा मा होनो निमक हारामिखौ जाबा जानानै लाइ बिसिग्रा होनो नामा हिन्दीयाव बेनो देरसिन नामा रायनाया निमक हारामि होननाया बिदि होनांगौ आइमोन आफामोन इसोरनि बाहागोखौ सिख'नानै जानाया मा होनदों जाबा जानानै लाइ बिसिग्रा बर'निबा नितान्त निमक हारामि आरो महापाप जायो होनखाबाय मा मावबा महापाप जायो मा मावाबा जौगाहुति होआब्ला जौगाहुति होब्लानो महापापनिफ्राय जों मुक्त जाबाय नों जेखि जाया लोङा बेखौ बांद्राय नायनाय नंला बिसोरा खिन्थु जौगाहुतिखौ होथारनांगोन जौगाहुति होनायनि बिपरितै
साथिखा आहारावनो सृष्टि जादों अखा जोमै जादों बुहुमावनो गोग्लैफिनदों जगनिजों जग होआखै गाज्रि मुवा बेसादजों थांदों बिस गोनां आदार सोमजिदों आदारखौ जानानै मानसिया रोगि जाजोबदों जे फिथाइ जे खाद्य बिनि फिथाइ बेबादि आरोना बिदि बुंबाय अग्नि अभाबे सैक्य व्यवहार थाखिते पारे ना मा होनदों अरनि आंखालाव सैक्य दिदोमथा आखुआनो थानो हाया होननानै बुंदों दा जोंनि देहायाव 90% सेलसियास दङ जोंनि देहानि अरा 100% जाबाय लोमजाबाय जोङो जेबो खालामनो हाला जोङो ट्रिटमेन्टसो नांसिगौ देहानि अरा खमायब्लाबो लोमजायो बाराब्लाबो लोमजायो जोंनो ट्रिटमेन्ट नांगौ ओंखायनो बे अरखौनो बुंदों जोथोन लानांगौ होननानै बेबादि बृहद ब्रह्माण्डखौबो जोङो बृहद ब्रह्माण्डनि थाखाय बिश्व कल्याणनि खामानि मावनांगौ क्षुद्र ब्रह्माण्डनि थाखायबो जोङो सिन्था सरसा खालामनानै खामानि मावनांगौ होनना बुङो नङाबा जों गोग्गो देहा लाखिनो हाया बेखौ बुंदों अन्न बस्त्र कृषि रन्धन घर इमारत हयना मा मा होनो घर नङाब्ला अन्न आदार ओमफ्राय बस्त्र जि जोम कृषि आबाद मावनाय रन्धन संनाय खावनाय घर इमारत हयना न' बां जाया बोरै जानो गंसे रड बानायनो थाखाय नों अरनि दारै बेखौ बानायनांगोन इथा थरसे बानायनो अरनि दारै बानायनांगोन जे मुलुगाव जों खामानि मावो गासै अरनि दारैसो मावो बे अर गैयाब्ला जोङो जेबो खामानिबो मावनो हाया बे बाथ्राखौ बुंदों इहा स्कुल दृष्टियाव प्रेक्टिकौ बेखौ गथानो जेरैबो बेरखांसारनाय नुनाय बेबादि बुंदों नुयो सूक्ष्म दृष्टिते देखो अग्नि ब्रह्म गर्भे सन्तान रक्षा सूक्ष्म मिहि नोजोरजों नायदो बिमानि गोरबोआव बे अर ब्रह्मआनो जोलैसाखौ रैखा खालामगासिनो दङ होननानै होनना बुङो सोर खालामो अर ब्रह्मआसो रैखा खालामो ओंखायनो बे अरखौ जों जेब्लायबो सिनायनांगौ अग्निमण्ड हले भुक्त अन्न परिपाक हयना नैबे दाना मा होनदों अरा गाज्रि जायोब्ला जानाय आदारा फोमोनखांफिनजाया मा जानाय आदार जों गोरा गोरा उख्रुबनो हायै मुवा बेसाद जों बिराद जायो बे खामानिखौ सोर मावो मोनथाम अर गैया होनबा जोंनि देहायाव गियान अग्नि आध्यात्मिक अग्नि जठरा अग्नि उथुमायनि गाहायाव थानायखौ जठरा अग्नि होनो इंराजियाव लिभार फांसन जों जेसेबां जायो सोर मावो खामानिखौलाय जाखांनायनि 10 मिनिट उनाव आसिथुब्रांनाय गोबालाया आफामोना नों जेरै जादों ओरै गथा गथा गफिनजोबगोन बेखौ सोर मावो जठरा अग्निया गावनि पारसेन्ट सेलसियासजों फोमोनफामफिननानै मन्थन खालामो मन्थन खालामनानै गाज्रिखौ नागारो खि हासुदै खोमाखि गुंग्राय बेबादि नागारजोबो मोजांखौ बियो लायो बिनिफ्राय थै थैनिफ्राय मोदोम मोदोमनिफ्राय मेजेम मेजेमनिफ्राय हारा हारानिफ्राय केलसियाम केलसियामनिफ्राय सक्रुकित पुरुष बीज अग्निया जायो ओंखायनो जानाय लोंनाया जोथोन लानांगौ जोङो आइमोन आफामोन आं सर्ट बुंबाय ओंखायनो जोङो जेब्लायबो जोथोन लानांगौ जिब देहायाव सनसा जिबिनि देहायाव गोहोम महरै हाबनानै दङ नों माइ महनसे बानो 1.5 मन बानो सोर बानदों अग्नियासो बानो बे अरासो बानदों अर गैयाबा जोङो जेबो गैया देहा सोलेराव जिबिनि देहाफोराव गोहोम महरै हाबनानै दङ होननाय जादों बे हाबनायनि थाखायसो जों दिनै गोथां आं बाथ्रा बुंदों नोंसोर खोनासंगासिनो दं आइमोनहा सोरबा थाबायगासिनो दङ सोरबा सानगासिनो दङ सोरबा बिबान थिखोगासिनो दङ सोर थिखोदों अरा देहानि 90% अरा थल्ल' गबाथाय बियो पन्चभुता लद्राय बेखौ जों गारैनांसिगोनसो बे गोथै जाबाय बे अरासो मावो दे आइमोन आफामोन ओंखायनो अरखौ जों सिनायनांगौ जतरे अन्न परिपाक करितेছে नुबाय आं दहाय बुंनाय बाथ्राखौ बुंफिनबाय बा जतरे अग्नि परिपाक करितेছে जतरा अग्निया फोमोनखांगासिनो दङ बे सानहर खामानि मावदों जों बेखौ गाज्रिबो खालामनानै लानो हायो मोजांबो खालामनानै लानो हायो धर्म सिबिनाया माखौ होनो प्रकृत धर्मआ जोंनि खुलुमनाय सिबिनायखौ बुंदों नामा गाज्रि हुदानिफ्राय सोलायनानै मोजां फैनायासो धर्म चेन्ज अगियानमोन गियान जाबाय गियान जाब्लासो बिगियान जायो बेनो धर्म गाज्रिनिफ्राय सोलायनो रोंनायानो बे बाथ्राखौ बुंदों ओंखायनो लिभार फांसनखौ जों जोथोन लानांगौ
बृहत ब्रह्मांडखौ जों जेसेबां सोदाङो क्षुद्र ब्रह्मांडआव जों लिभार फांसनखौ बिराद जोथोन लानो गोनां जायो अब्लासो जोंनि देहा गोग्गो जायो निरोगी जायो जों आइमोन आफामोन अग्निमंड हयले भुक्त अन्न परिपाक हयना बे लिभार फांसना गाज्रि जायोब्ला जानाय आदारा फोमोनफामफिनजाया गथा गथा खिरनलाबायगोन गथा गथा गोबादलाबायगोन मानसिया आइखां बायखां जागोन उदै सागोन बेबायदि जायो आरो मा खिनाय जागोन बिदि जायो आइमोन आफामोन नाना रग जन्म ओंखारबाय नै दाना बायदि बायदि बेमारफोरा सोमजिफैगोन देहा दुर्बल जाबाय लिभार फांसना डाइजेस्ट पावार गैला बेहा बे बेमारा फैजोबसिगोन बिनियाव बे बाथ्राखौ बुंबाय अग्नि ब्रह्माय नम ग्रह होनबाय नै दाना गोबां आइमोन आफामोन दङ ग्रह दांग्रा ग्रह नांदोंनो मा बेलाय ग्रहआ हा ग्रहआ मा बियो ग्रहखौथ' जों देहायाव गाननानै दङ जोंनि देहायाव 9था गुदुं दंना गैया आइमोन आफामोन गोद्रानिफ्राय खर' जरायाव ओरै 7था गुदुं खिग्रा हासुग्रा 9था ग्रह दंना गैया नवदार नवग्रह गन्थङा गगा मोनदों थे हां मोना गन्थंनि फाहामथाय लायालासेनो ग्रह दाना फाहामनो हागोन आइमोन आफामोन खिग्रा नाला गाज्रि जादों खिनो हायाखै बेखौ ग्रह दाना खिनो हागोन बिदि ट्रिटमेन्ट नांगोन ना नाङा जोंनो ग्रहखौ परिधान गाननानै दं देहायाव ग्रह दानांगौ प्रयोजन गैया बे अरानो ग्रहबो होनदों बे अरानो नब ग्रह गुथा ग्रहबो होनदों आइमोन आफामोन ओंखायनो ग्रह नागिरनांगौ जोंहा दोरखार गैया तारागन बिद्युतबो ओंखारबाय बेनो हाथरखि हाला एबा मोब्लिब जोंनि देहाखौ मोब्लिब महरै दंफैयोना अखाफोर बिमायना आयदाखौ अग्नि महरै बेखौ बुंदों रात्रे चन्द्रमा रूपे अग्नि ब्रह्मै तीन बिखानिते अमृतिया उत्तम उत्तम फल उत्पादन करि देशे दाना नायदों दहाय आं मोनसे खोथा होनाखैमोन होनबा स्र ओंखारफैबाय नै दाना हराव अखाफोर बिमा महरै अत ब्रह्मआ तीन माने गांसो संस्कृतआव बिखानिते माने बिफांफोराव गांसो बिफांफोराव अमृत होनानै मा अमृत तप अमृत अखाफोर बिमानि आहार बे अमृतखौ होनानै मोजां मोजां फिथाइ सामथाइ सोमजिहोगासिनो दङ होननानै बुंदों अखाफोर बिमानि तप अमृतजों जै सान हाबबाय पृथिबीयाव निहोर महरै गोग्लैया होनबा बेखौ सोर हगार हरदों सानजुतिया सुक्ष्म अग्निखौ अखाफोरनो होबाय अखाफोरा बेजोंनो बे दै खफ' सोमजिहोनानै बेखौ निहोर महरै खोख्लैयो बुहुमाव बेजोंनो जोंना उत्पन्न जायो जोंनि बे बुहुमाव आदार उत्पन्न जायो अन्न सृष्टि जायो बे बाथ्राखौ बुंदों सैयगनि खालेर खाल थाबाय नै दाना नायदो आइमोन आफामोन कालि फुजा होनायाबो बाव खारसिगोन दाना कालि फुजा हैनाय मानसिफ्रा फरखा गावलाबायो दोरखार दं नामा बेखौ बुजिनांगोन नैबे खोथाखौ ओइ अग्नि ब्रह्म खालेर खाल होनखाबाय नै बे अत ब्रह्मआसो खालनिबो खाल खाल माने बिदिन्था दिन खाल रात खाल दिन खाल रात खाल दिन खाल আসতেছে রাত কাল গেতাছে দিন কাল আসতেছে রাত কাল গেতাছে রাত্রি চলে যাব দিন আসছে ন মাইবেন আফামोन बे दान खोमसि हर अमाबैसा खोमसि हर 12 घन्टा नेना 12 घन्टा दुमफ्ला उन्दुनानै थाना मानो फरखा गावनांगौ मानो लाइट सावनांगौ मा थिखा गोलैनाय होनांगौ हागोनसै गाबोन सान राजाया ओंखारबानो बे खोमसिया खिल' खिलानो गाव खारखागोन बे हरनि बिदिन्थाखौ जों लाइट सावनानै सोरां खालामनो हाया बे हरनि बिदिन्थाखौ बम गावनानै जों सोरां खालामनो हाया सान राजाया फुङाव नुजानाय लोगो लोगो बे हरनि खोमसि बिदिन्थाया गावनो खिल' खिलानो खारखायो ओंखायनो जोंहा प्रयोजन गैया आइमोन आफामोन बुजिबायना आइ आफामोना बाथ्राखौ बे अरासो खालनिबो खाल होनखादों महादेबनिबो देब जायखौ महादेब सोर बेलाय महादेबा कल्पनाजों बानायजानाय महादेब नामा
जथि महरै प्रकाशमान बेरखांसारनानै दंखायो होननानै नों ओरैबाबो बेरखांसारनानै दं बियो नों ओरैबाबो बेरखांसारनानै दं बियो ओरैबाबो दं ओरैबाबो दं सान नागिरनानै खुलुमहरलायनाङा हराव सानखौ सुवा नालाय जेरैखि जाया मोखां जानानै खुलुम खुनु खथि गैया साना दसे दिखे जथि प्रकाशमान सारा जेरैबायदि जथि महरै जोंमा महरै बेरखांसारनानै दङ होननाय जादों बर'निबा अग्नि ब्रह्म शांत है ब्रह्मांड शांत है दे जों सोरखौ फोजोननांगौ बे अट ब्रह्मखौसो जों गोजोन होनांगौ दे अट ब्रह्मआ गोजोनब्लासो मुलुगमाया गोजोन जायो होनखाबाय नै मालाय स्र बुंनानै होनखाबाय बे अरखौ गोजोन होदो बे अराव दैहाबनाय मिलौहाबनाय मोदोमफ्रुनाय मुवा बेसाद होनानै गोजोन होदो बे गोजोनबानो मुलुगखौ बे गोजोन होसिगोन मुलुगखौ गोजोन होनायनि बिबाना बिनि आखायाव नाथाय अट ब्रह्म दैहाबनाय मिलौहाबनाय होनाय मुवाया जाहैबाय आथुरै जिउ जिबिनि मादाव जोंनि सर्वश्रेष्ठ मानब जाथिनि कार्य बेखौ जों मावनांगौ गुबुन जिबफ्रा हाया बेखौ मावनो ओंखायनो जों मावनांगौ जों बेखौ मावगोन अट ब्रह्मआ बै मुलुगमाखौ मावगोन बेखौ होनदों दाना मा होनखो प्रथमे अग्नि ब्रह्मे होम करा भिन्न द्वितीय भिन्न कोन जग सिद्ध होगोन ना होगोन गिबियाव अट ब्रह्मआव आहुति होनायनि अनगायै होनखाबाय गुबुन खुनु जगआनो आबुं जाया जगआव होथारनांगोन बे प्रसाद बानायनायखौ जगआव होथारनांगोन सुमेश्वर प्रसाद सुगुनि उत्तम उत्तम पदार्थजों जे प्रसाद बानायदों बे प्रसादखौ अराव होथारनांगोन अराव होआलासे बायजोआव दोनोब्ला बे घन्टानि उनाव घन्टा बे सेवनानै बेयो सुक्ष्म पलिउसन स्प्रेड जाबावगोन बेजों जों बेमारसो जागोन ओंखायनो अरावसो होनांगौ होनांगौ अट ब्रह्मआव होनांगौ बेखौ गोसोआव लादो আর লক্ষ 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 প্রকার যত্ন করিলেও হইবে না খাবে দানা 100বো নङा 1000বো नङा जग आहुति होआलासे गुबुन बिथिंजों लाख लाख रोखोमनि जोङो जोथोन लाबायबायाबो जानाय नङा आबुं जानाय नङा होनखाबाय अट ब्रह्म आहुतिखौ होथारनांगोन बे बाथ्राखौ बुंदों इहा सत्य सत्य जानिबे बियो सैथो सैथो होननानै मिथिदो ज' जाने अग्नि ब्रह्म का भेद सै ईश्वर सै देव होनफैबाय दाना जेसेबां जों सावरायदों बिनि तात्पर्यखौबो थल दिरना होफैबाय तात्पर्यखौ जों मा मोनखो मोनसेया जों अरखौ सिनायनांगौ ओमफ्राय अट ब्रह्म आहुति होनांगौ हवन खालामनांगौ ओमफ्राय मोनसेया जाबाय अरखौ जों अरखौ सिनायथारनांगौ जाय अरनि गोहोखौ मोनथियो होनखाबाय नै बेनो ईश्वर बेनो देव